धुब्रियाव नाव गोदोनानै साजि सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दङ। थारैनो दुखुनांथाव आरो गिख्रंथाव। धुब्रि जिल्लानि सिङाव गोग्लैनाय ब्रह्मपुत्र दैमायाव नाव गोदोदों। नाव गोदोनायजों गोबां सुबुङा जोखोम आरो माखासेया दासिमबो दैयाव गोमानानै दङ। दैयाव गोदोनाय खौरांखौ मोननानै रैखाथि बिफान एबा एसडीआरएफ हानजाया गोख्रैनो जाथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो गोख्रों हाबा मावो। मिथिनो मोननाय बादिब्ला नावआव गासै 29 सुबुंफोरा दंमोन। एसडीआरएफफोरा मिथिहोनाय बादिब्ला बेनि गेजेराव माखासे सरखारि साख्रि मावग्रा सुबुंफोराबो दंमोन। बेबादिनो सन्जु दास मुंनि सासे सार्कल अफिसाराबो बे नाव सायाव दंमोन। माखासेखौ रैखा खालामनो हाबाय, नाथाय 20 सुबुंफोरा दासिमबो दैयावनो गोमानानै दङ। बेनि गेजेराव सानैया फोरोंगिरि। फोरोंगिरिफोरनि मुंखौ हासेन आली आरो हुसेन आली होननानै मिथिनो मोननाय जादों। दैयाव गबनानै 4 सुबुङा गोब्राब जोखोम। जोखोम जानाय सुबुंफोरनि मुंखौ विक्टर साहा, बेबी बेगम, आयानाल हक आरो आब्दुल सालाम शेख होननानै मिथिनाय जादों। गोमाना थानाय सुबुंफोरखौ दासिमबो एसडीआरएफ हानजानि नागिरनाया सोलिगासिनो। बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।